जय मासि होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे फिन बयखौबो बरायदों। ख्रिस्ट'नि आंगो अनजाग्राफोर नोंथांमोननो लागै मोनसे गोबां दुखुनि रादाब लानानै फैदों, जेराव बिथांमोना इसोरखौ खुलुमदोंमोन, सिबिदोंमोन, आरजनि मोनसे सभा खालामबाय थादोंमोन। बेयावनो माखासे 20निफ्राय प्राय 30 जन सुबुंफोरा थांनानै बेबायदि एटेक खालामहैदों, जेराव खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन, जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमबाय थादोंमोन। आरो बे जाथाया जादों नैबे सुनिबाराव 21 जुन 2025 बेयाव जादों। दा बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। आरो नेक्स्ट बिनि उनाव आरो मोनसे आं रादाब दिन्थिबावगोन नोंथांमोननो। मोननै रादाब लानानै फैदों। बे मोननै रादाबखौ नोंथांमोना मोनोब्ला गोबां दुखु मोनगोन, जेराव बेबायदि जानो नाङा, बेबायदि जादों। ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबां तारनाया गोबांनिख्रुइ गोबां फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो नागिरबाय। बेनि उनाव आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहैगोन बे माहा जादोंमोन, माब्ला जादोंमोन, बोरै जादोंमोन, बेफोर गासैखौबो डिटेल्सै नोंथांमोननो खोन्थागोन। दा बेवहाय भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। आरो बेखिनियावनो खावलायनो हास्थायबाय, सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन, जेन बयबो बर' ख्रिस्टियानफोरा बे बाथ्राफोरखौ मोन्थिनानै थाखायो जे जोंनि भारताव मा जानानै दङ, ख्रिस्टियानफोरहा माबायदि तारना फैगासिनो दङ, बेखौ जेन बयबो मोन्थिनानै थायो। दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। दिनांक 21 जून समय करीब 3 से 4 बजे संध्या के बीच मटेर नामक गांव में, जो मलकानगिरी से 30 या 35 किलोमीटर दूर है, जहां प्रार्थना चल रहा था कि अचानक मसीही विरोधी लोग विश्वासियों पर अचानक हमला कर गंभीर रूप से चोट पहुंचाए हैं एवं सभी पीड़ितों को जिला अस्पताल मलकानगिरी में भर्ती किया गया है। कृपया आप सभी प्रार्थना में याद कीजिए। ये देखिएगा, ये सभी हाँ विश्वासी भाई बहन लोग हैं। इनको बहुत बुरी तरीके से, और नीचे में भी जितने मैं फ़ोटो में डालूँगा उन सबको भी बहुत बुरी तरीके से मारे हैं। करीब 3-4 बजे का घटना है। मटेर नाम का एक गांव है, मटेर नाम का, जो मलकानगिरी से करीब 30-35 किलोमीटर होता है। तो आप इनका स्थिति देख सकते हो। मलकानगिरी सिटी हॉस्पिटल में एडमिट है अभी। तो आप सभी लोग दुआ कीजिएगा। अब बोलिए, क्या गांव का नाम बताइए? मटेर पता मटेर। अच्छा, ये मलकानगिरी से कितना दूर? यहाँ से 30 किलोमीटर होगा। हाँ हाँ। कितने लोग हमला किए थे? बहुत आदमी था गाँव वाले। हाँ हाँ। ऐसे था, 100 जैसे बड़ा बहुत आदमी था। उनका गाँव वाले ना बोल नहीं सकते, इतना आदमी था। अच्छा, पूरा गांव मिल के मारे गए। कितने लोगों को मारे हुए अभी? मटेर वाले 3 जन हाँ। और बाजू वाला 1 आपका नाम क्या है? इसका नाम आपका? भीमा। सब एक ही चर्च वाले होते हैं? हाँ, सब एक ही चर्च वाले। गोबां दुखुनांथावना भिडिअ क्लिप, गोबां दुखुनांथावना जाथाय। बे जाथाया जादोंमोन छत्तीसगढ़आव, मालकानगिरि जिल्लानि सिङाव मेटारनावका गामि होननायाव बे प्रब्लेमा जादोंमोन, जेराव ख्रिस्टियान सुबुंफोरा आरज खालामनो थाखाय खौसे जादोंमोन, आरज सभा खालामदोंमोन, खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन। आरो बे जाहैबाय सुनिबाराव जानाय। डेट मिन्स सुनिबारनिफ्राय लानाय हयथ' सानडेसिम बे फारिलाइया जागौमोन। थांनाय नैबे 21 जुन नैबे सुनिबाराव जानाय माटेर नावका होननाय मोनसे गामियाव जादों बे जाथाया। जेब्ला बे फारिलाइया सोलिबाय थादोंमोन, प्राय माखासे जायफोरा गुबुन धोरोमनि फोथायनायनि सुबुंफोर, बिसोरो 20 जननिफ्राय प्राय 30 जनसोनि गेजेराव दङमोन होननानै बुंदों, जे बिथांमोना फैनानै जायखौनो मोनो बेखौनो बुबाय आरो गोबां घायल खालामबाय। नोंथांमोना अलरेडि भिडिअ नुगासिनो दङ, भिडिअ क्लिपाव नुनो मोनबाय जे गोबां मानसिफ्रा थैदों, लाल खाल जानानै दङ। आरो बिथांमोनखौ जि सिटी हस्पिटाल दङ, बे सिटी हस्पिटालाव लांनानै एडमिट खालामनो गोनां जादों। दासिमबो पुलिसनि जि रिपर्ट बेबायदि फैयाखै, नाथाय निश्चय जानो हागौ बिथांमोना जेब्ला बुंगोन बे एक्सन जानो हागौ। नाथाय दासिम बेबायदि रादाबखौ आं मोननो हायाखै। दा बेवहाय नोंथांमोननो बे बाथ्राखौ बुंनो हानाय नङा। दा जोंनि भारताव बेबायदि अबस्था, बेबायदि प्रब्लेम जादों। दा बेयावहाय अनजाग्रा साफ्रोमबो ख्रिस्ट'नि आंगो नोंथांमोन बे बिषयाव
बिथांमोननि थाखाय बै सुबुंफोरनि थाखाय जायफ्रा बे गाज्रि खामानिखौ मावनानै थांबाय बिथांमोननि थाखाय आं माबा मोनसे अपिनियन माबा मोनसे बाथ्रा बुंनो नागिराखै। दा ख्रिस्ट'नि आंगोफोर जोंनियाव बेफोरबायदि सैसो नांनाय बेफोरबायदि समयसा जेंनाफोरा फैखागोन जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जे नोंसोरो आंखौ नाजावनायखाय सिथार जागोन, गथाय जागोन, जेलाव थानो गोनां जागोन, खुदै मुजु जागोन, बेफोरबायदि बाथ्राफोरा अलरेडि बाइबेलाव दंखायो। दा बेफोर फैखागोन। नाथाय जोंनि जिथु दायो खामानि मावनांगौ खामानि बे जाहैबाय जों आर'जआव बोलोगोरा जानांगौ। जों आर'ज खालामनो नांगोन। जेब्ला जों आर'ज खालामगोन इसोरा थारैनो जोंखौ हेफाजाब होगोन आरो जायफोरा तारना मोनबाय बिथांमोननि थाखायबो जायफोरा बुजाबाय बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो जेन बिथांमोना जेन फोथायनायाव बोलोगोरायै गसंथानानै थानो हायो। जिहेतु जोंनि खामानिया बेनो, बेनि अनगायै जोंहा जेबो गैया। जोंथ' सोरजोंबा दावहा नांनो हाया, सोरजोंबा दावहा नांनो गोनां गैया एबा नांनांगौनि बाथ्रा नङा। जिहेतु जोंखौ जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ फोरोंखायाखै आरो जोंखौ बेखौसो फोरोंदोंदि आंखौ नाजावनायखाय जोबनाय बोथोर फारसे नोंसोरो बेबायदि समयसायाव गोग्लैगोन बेखौसो जोंनो खोन्थानानै होदों। दा बेयावहाय जों आर'ज खालामनि बै तारनायाव गोग्लैनाय बुजाग्राफोरनि थाखाय आरो लोगोसे आर'ज खालामनि जायफोरा बेबायदि गाज्रि खामानिखौ मावदों धोरोमनि मुङै जाबायदि तारनाखौ होदों बिथांमोननि थाखाय जों आर'ज खालामनि जेन बिथांमोना सानसे जिसु ख्रिस्ट'खौ नुथों, सिनाय मोनथों, बेनि थाखाय आर'ज खालामदो। दे अब्ला आरोबाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिबावनो हास्थायदों। बे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोना नायग्रोदो, बिनि उनाव आं जोबनाय फारसे बे बहा जादोंमोन बेखौबो नोंथांमोननो आङो खोन्थाहैगोन। बेबो गोबां दुखु नांथावना रादाब। बे जाहैबाय सानडे स्कुल मैयानि समाव सानडे स्कुलनि समाव जेराव गथ'फोरखौ गाहाम रादाब फोसावबाय थादोंमोन, जेराव गथ'फोरनो जिसु ख्रिस्ट'नि गियानखौ होबाय थादोंमोन, बेयावनो माखासे सुबुंफोरा जबरजस्ति हाबनानै गन्दगल खालामहैदों। जों बेखौ नुनो मोन्दों। दा नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। कहाँ से आए आप लोग? हाँ, कहाँ से आए? क्या कार्य चल रहे हैं? क्या पढ़ा रहे हैं? यहाँ स्कूल नहीं है क्या? स्कूल नहीं लगा क्या पढ़ा रहे थे? नहीं थोड़ा सा हमको पढ़ा के बता दीजिए आप क्या पढ़ा रहे थे? चलिए हम भी बन जाते हैं स्टूडेंट। क्या है, स्कूल नहीं है क्या यहाँ पे? तो इसको आप अलग से शिक्षा दे रहे हैं? यहाँ तो दो स्कूल खुले हुए हैं, तो आप कैसे शिक्षा दे रहे हैं? और कौन सी शिक्षा दे रहे हैं ये जरा बताइए। चलो, ये क्या एमपी के पाठ्यक्रम में है क्या ये? सरपंच साहब ये क्या है एमपी के पाठ्यक्रम में पढ़ा रहे हैं क्या ये बच्चों को? ईसाई धर्मांतरण का खेल चल रहा है यहाँ पर। सारे बच्चों को बिठा लिया, आदिवासी समाज के हमारे, और बलगाने का काम कर रहे हैं आप लोग इनको। सदियों से हमारे साथ जुड़े हुए हिंदू समाज के अंग हैं ये, और आप इनको बलगलाने का काम कर रहे हैं यहाँ पे आके। यहाँ पे सरपंच साहब इनसे पूछा आपने? अच्छा, कौन आया? मेन कौन है? प्रमुख कौन है? भग्या क्या? अरे वीडियो रिकॉर्डिंग बताओ। बैठ जाओ बेटा, तुमको डरने की जरूरत नहीं, बैठो। तुम तो बैठो, आराम से बैठो, है ना। ये खुद यहाँ सरपंच है, इनसे पूछा आपने? तुम्हारा मेन कौन है? आप शिक्षा दे रहे थे ना, हम चेयर लेके बैठेंगे, आप बताओ क्या चीज। वो थोड़ा सा पढ़ाइए, आप क्या पढ़ा रहे थे, थोड़ा हम भी तो सीखे। अभी आपकी धर्मेंद्र, आपका मेन कौन है? बोला वो कौन है? और सरपंच यहीं रहते हैं ये, तो इंसान दिक्कत है। कहानी सुना है, मतलब तमाम धर्म का ही है, धर्म के छोड़ के दूसरा धर्म की कहानी सुना है। शिक्षा दे रहे हैं आप, तो पाठ्यक्रम का पढ़ा रहे हैं नहीं, आपके नहीं है अनुभव उन्हीं चीज को, आपको तो मालूम ही नहीं पड़ेगा भाई। तो बताइए अभी। मतलब ये है टमाटर सहयोग मिलेगा। मेन मास्टर कौन है? बुलाओ ना, लेडीज थोड़ी आगे होगी, बुलाओ वो भाई कौन गया बाहर हो उसको। ख्रिस्ट'नि बिसाफोर गोबां दुखुनांथावना रादाब बियो नङा होमब्ला? बे जाहैबाय एमपिनि मध्य प्रदेशआव जानाय मोनसे जाथाय। बेबो नैबे सानडेआव जानाय मैयानि समाव, जेराव पास्टरा माखासे उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ होबाय थादों, जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ फोरोंदों, ख्रिस्टियाननि बाथ्राफोरखौ फोरोंगासिनो दङ। बेबायदि समाव जबरजस्तियै माखासे सुबुंफोरा हाबहैदों आरो हाबनानै बदनाम खालामदों जे उन्दै उन्दै गथ'फोरखौ धोरोम सोलायहोनायनि गियान होदों बायदिसिना रोखोमनि, जेराव बै गथ'फोरा जोंनिनो मानसिखा हयथ' सासे सानै माबा मोनसे गुबुन धोरोमनि थानोबो हागौ, नाथाय गोबाङानो जोंनिनो
थाखा, नाथाय बेयाव बेबायदि धोरोम सोलायनायनि गियाननि बाथ्रा फोरोंनाय जायाखै। नाथाय बिनि अनगायैबो मा फोरोंदों बेयाव? बोरै थांनानै थानो नांगौ, इसोरा जोंखौ माबायदि हेफाजाब होयो, सानडे स्कुलाव बेखौसो फोरोङो आरो गुबुन धोरोम सोलायनायनि बाथ्राथ' माब्लाबाबो फोरोङा। आरो ख्रिस्टियाना बे खामानिखौ माब्लाबाबो मावा जे धोरोम सोलाय होननानै माब्लाबाबो मावा। नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ गोसो गोरबोनिफ्राय सोरबा बेक्तिया मोनथियो, जेब्ला मोनथियो गोसो गोरबोनिफ्राय, बै समनिफ्रायनो बै बेक्तिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो जाखायो। आरो बेखौनो गोबां मानसिफ्रा धोरोम सोलायहोनायनि बाथ्रा बुङो। बेयावबो बेनो जादों जे नंखायखौनो नंगौ बायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौबो बेखौनो ब्लेम खालामबाय, पास्टरखौ ब्लेम खालामबाय जे उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै धोरोम सोलायहोनायनि खामानि मावदों होननानै। दा दिनै जोंनि भारताव बेबायदि अबस्था जानानै दङ। ख्रिस्ट'नि आंगो अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर, नंगौ बेफोरबायदि समयसाफोरा जोंनि गेजेराव फैगोन, जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ गोदोनो बुंनानै गालांखादों, दिनैनि रोजा बोसोर सिगां बुंदों जे जोबनाय बोथोर फारसे नोंसोरो आंखौ नाजावनायखाय सैसोनो गोनां जागोन, आंखौ नाजावनायखाय जेलाव थांनो गोनां जागोन, आंखौ नाजावनायखाय बुजागोन, खुदै मुजुजागोन, जातिजों मुगैजागोन, हारिजों मुगैजागोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बुंनानै दोनखादों। दा बेयावखाय जाय बेक्तिफोरा जोबथासिम गसंथानानै थानो हागोन, बासायजानाय उद्धारा बिसोरनिनो जागोन। दा बेयावखाय जोंहा गाज्रिफोरजों गाज्रि जाफानांगौ गैया। बिथांमोना जोंनि गिर्जाफोराव हाबनानै गोबां गाज्रि खामानिखौ मावदों, गोबां गाज्रि बाथ्राफोरखौ बुफैदों। बेफोरबायदि खामानि मावनायखौ जों दैलि सानफ्रोमबो मोनगासिनो दङ। आरो जायफोरा आंनि चेनेलाव रादाबफोरखौ नायगासिनो दङ, बिथांमोना मोनगासिनो दङ जे आङो माबायदि भिडिअफोरखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। दा बेयावखाय जोंहा गाज्रि सुबुंफोरजों लोगोसे, बैसोरजों लोगोसे दावहा नांनो, बैसोरजों लोगोसे माबा गाज्रि खामानि मावफानांगौनि जोंहा जेबो गोनांथि गैया। नाथाय जोंनि खामानिया बेनो जे जों आर'जआव बोलोगोरा जानि। जायफ्रा बेफोरबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावगासिनो दङ, ख्रिस्टियाननि सायाव तारनाखौ लानानै फैगासिनो दङ, बिथांमोननि थाखाय जोंनि आर'ज खालामनाया गोनांथि। जेन सानसे बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ नुयो, जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोना नुगोन, थानो हानाय नङा। बिथांमोना गावनो फैनो नांगोन आरो गावनो गावनि खुगाजों बुंनो गोनां जागोन जे आं जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनोसै होननानै बिथांमोना गावनो बुंनो गोनां जागोन। दा बेयावखाय बयबो खौसेथि जानानै बर' ख्रिस्टियानफोरा आर'ज खालामदो, आंबो आर'ज खालामगोन बिथांमोननि थाखाय, जेन बिथांमोना जेन जिसु ख्रिस्ट'खौ नुयो। दिनै जोंनि भारताव बेबायदि गोबांनिख्रुइ गोबां तारनाया सोलिगासिनो दङ। दा बेयावखाय साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोर, जों जेखि डेनोमिनेसन जाया मानो, साफ्रोमबो आर'जआव बोलोगोरा जादो, जेन जायफ्रा तारना होयो जिसु ख्रिस्ट'खौ जेन लोगो मोनो, जिसु ख्रिस्ट'खौ जेन नुयो, जिसु ख्रिस्ट'खौ जेन नाजावनो हायो, आरो जिसु ख्रिस्ट'नि रायजोआ जेन गोबांनिख्रुइ गोबां जायो। धर्मांतरण का खेल चल रहा है यहाँ पर, बच्चों को बिठा दिया। ख्रिस्ट'नि रायजोआ बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ खामानि मावो। बेयावब्ला ख्रिस्ट'नि आंगो नायगिरि सदियों से हमारे साथ जुड़े हुए हिंदू समाज के आंकड़े हैं। नाथाय जोबनाय फारसे थांनायनि सिगाङाव फोरमायनो हास्थायदों नोंथांमोना वीडियोखौ नायनानै बोरै मोनखो। जय मसीह दोस्तों, एक बार फिर से स्वागत है आपका हमारे इस चैनल पर। आशा है आप लोग अच्छे होंगे। दोस्तों, आज की इस वीडियो में आप लोगों के साथ में एमपी से एक वीडियो हमारे पास में निकल कर आया है, जिसमें एक